बिजनियाव थांनायनि सिगां नैबे साहा बागानाव एसे बेरायलांनोसै ओरैबायदि मोजां जादोंना नै बोथोराबो बिराद मोजां नै फिसालाखौबो लाबोफाबाय आं बेरायनोहाय मोजां दा जायगाया बरियाल'खा ओमफ्राय बेरायबाय जोङो ओमफ्राय नै बेयावहाय एसे बेरायफैनो हागोन आरो बङाइगावनि साहा बागान जाहैबाय बियो बिराद गुवार दै नै ओइथिंजाय बिराद मोजां मोजां जायगा दङ बेरायनोहाय दोमै दोमैल' बिराद गुवार ओमफ्राय नै ओरै खोलाथिंजायबो दङ ओमफ्राय जोंथ' बेरायजोबला ओरैनो जास्ट दसे बेरायबाय आरो ओइथिंजायबो दं हनै बिजनि मेलायाव थांनायनि सिगां बङाइगावआवहाय दसे नान्दि आयुर्वेदिक स्ट'रावहाय हाबलांनि मानो होनना बुङोब्ला सार आंखौ दसे लिंहरबावदों गोबांथार गोदान गोदान मुलि सफैदोंनो नोंथांमोननि थाखायबो निस्सय प्रयजन जानो हागौ ओमफ्राय नांगौ जायोब्ला नै कन्टेक्ट खालामनानैहाय लांफैनो हागोन गाहायावहाय कन्टेक्ट नाम्बार होखादों आइ लाभ बङाइगावनि खोलाहा नुथुनफारायाव आरो दा आं दसे हाबलांनि सारनावहाय सारा दसे लिंहरब्रबनायलाय बे हिसाबैनो आरो ओमफ्राय आं देखायलांगासिनो दं बिजनि मेलायाव माबायदि डेक'रेसन खालामदों नै गोबांथार मुलिफोर सफैनानै दङ आरो खाथान खाथाननो नै आं दसे हाबलांनि ओमफ्राय नैयावबो गोबांथार दङ बुंजोबनानै दं आरो नै माने हौवाफोरनि थाखाय मेला मार्केटाव सोलिगासिनो दं बुस्थु माखासे खामानि हरो माखासे खामानि जाया किन्तु आं मोनथाम प्रडाक्ट लाबोबाय जि प्रडाक्टआ 1000% आं गेरेन्टि हरगोन आरो खामानि जायाबा 100% पैसा रिटार्न 100% पैसा रिटार्न मानो थाखाय बेना प्रेक्टिकल जाबाय 100% खामानि जागासिनो दं बिराद डिमान्ड फैबाय पेकिं खालामदों आं माने कोरियारनि थाखाय एरैबायदि मोजां दङ माने मोजां रिजाल्ट दङ आं खिन्थानो हाया এনেকা ভাল ৰিজাল্ট পাই আছে মানুহবিলাক যেবিলাক লৰা মানুহ বহুত দুৰ্বল হৈ আছে বা ঘৰত কাজিয়া চলি আছে কিবা নিজৰ স্যাটিসফ্যাকশন নাই टाइमिंखौ बारायनांगौ बुस्थुखौ एसे गिदिर खालामनांगौ गोलाव खालामनांगौ टाइमिंखौ बारायनांगौ बेनि थाखाय बे स्पेशली हौवाफोरनि थाखाय मेजिक दङ मेजिक स्प्रे बे हौवाफोरनि थाखाय दे बे स्प्रेया 10 मिनिटनि गेजेराव रिजाल्ट हरगोन 10 मिनिटनि गेजेराव रिजाल्ट जायाबा रिटार्न हर 100% पैसा रिटार्न बे जाबाय मासाज अइल बायनिफ्राय लाबोदों आं एरैबायदि रिजाल्ट मोनथाम कोर्स खालाम प्रुफ मोनाबा रिजाल्ट मोनाबा आं डाबल हरगोन भिडिअ खिन्थादोंना डाबल हरगोन आं बे मोनथाम बुस्थु दङ आंनाव बेबो मोनसे मासाज अइल मोनसे जानाय 25 30 35 40 मिनिटसिम टाइमा बारायगोन एरैबायदि बुस्थु दं दामा गासिबो आलदा आलदासो दामखौ खिन्थाया आं दा फैबा खिन्थागोन मेजिक बे फुंनाय बे जानाय दिनै जाबाय दिनैनिफ्राय रिजाल्ट सप्ताह नाङा एरैबायदि रिजाल्ट दङ बे जाबाय हौवाफोरनि थाखाय आरो लेडिसफोरनि थाखाय मोनथाम बुस्थु दङ बे स्किन टोनार स्किनखौ टाइट खालामो आरो जिकुनु माने नानिखा इमप्रेस स्पट बेजिं खारो दे जिकुनु मुखर स्पट आरो जिकुनु दाग धाब्बा मुखत যদি আছে এইটো দি যাব আৰু স্কিনটো টাইট হ'ব যেইবিলাক বয়স হৈ আছে স্কিনটো লুজ হৈ আছে এই স্কিনটো টাইট কৰিব গ্যারান্টেড এইটো এটা প্ৰডাক্ট যে প্ৰডাক্টটো মই আজি ফোকাসত বেছিকৈ না আনো বেছিকৈ নিদেখাও ছোৱালী মানুহ আফটাৰ প্ৰেগনেন্সি এইটো ইউজ হয় ছোৱালী মানুহবিলাক এইটো ইউজ কৰিব পাৰে যিকোনো দাগ ধাব্বা যদি থাকে আফটাৰ প্ৰেগনেন্সিৰ পিছত মানে স্ট্রেট মার্ক যেটো থাকে এই মার্কটো গুছি যাব
প্ৰাইভেট পাছো ইউজ হয় প্ৰাইভেট পাছৰ কাৰণেও এইটো ইউজ কৰিব পাৰে আৰু এইটো ফেস ওয়াশ হয় এইটো মই এটা ভাল ফেস ওয়াশ নিজৰ পৰা আনিছো যিকোনো মানুহবিলাক যেটো ফেস ওয়াশ কৰাৰ পিছত ড্ৰাইনেছ আহে বা ওয়েলনেছ আহে বা লগোৱাৰ পিছত কিবা এটা প্ৰবলেম পায় এইটোত নাপায় এইটো জেনাৰেলি হয় এই প্ৰডাক্টবিলাক মই যেটো দেখাইছো 100% গ্যাৰান্টি আর মানি ব্যাক গ্যারান্টি দিম লৰাৰ কাৰণে যেটো দেখাইছো এটো তো ম্যাজিক প্ৰডাক্ট হয় আপোনালোকে ইউজ কৰিব পাৰে আর ছোৱালীৰ কাৰণে যেটো দেখাইছো হেইটো ম্যাজিক প্ৰডাক্ট হয় 100% গ্যারান্টেড হয় আর মানি ব্যাক গ্যারান্টি আর বাকি আপোনালোকে মোক জানে নিংসে রাংখ চিনিয়া না ভিডিও নি গিজরাও আগলাবো লবো মই না তো গোদান রেজাল্ট ফুগাसिं दं আর आंना तो जा रेकर्ड जाबाय 22 mm गोल्ड ब्लाडारा हामबाय पूरा रेकर्ड दङ आंनाव with paper with documents report दङ आंनाव 22 mm सिम गोल्ड ब्लाडाराव रिजाल्ट मोनबाय किडनी डायलिसिस बन्द जाबाय बेना भिडियो आं हरबाय रिपर्टबो दङ किडनी स्टोन बो दङ पैरालाइज तो गोबाव दङ गासिबो बेमारनि मुलि मोनो नोंसोर आंखौ कन्टाक्ट खालाम आं ग्यारान्टि हरगोन माखासे माने बे ग्यारान्टि थागोन बे मासनिफ्राय दासो फिटिं खालामगासिनो दङ नै गाबोननिफ्रायसो पुरा थाजोबसिगोन बिसोरो नैबे ब्रेक डान्स ना मा होनो दा बेबायदिनो आरो गोबांथार जायगायावनो बेबायदि दङ नै ओरैहाय नै दखान होनायफ्रा लाइन जागासिनो दङ आं एसे देखायलांबाय थानि बानायगासिनो दङ नै नागरटलाबो बेयाव फिटिं खालामगासिनो दङ ओमफ्राय बिदि ओरै देखायलांबावनोसै आं बेरायना बेरायथ'नो हायैजों नागरटला माबा दङ नै बानायगासिनो दं मोनानि टाइम जागोन खोमा नागरटला गोबां दङ ओरैबो नै ब्रेक डान्स बायदिसिना बानायगासिनो दङ दा हनै फिटिं खालामदों